दाबो सिखारखायाखैलाय बियो। मालायफोरना बिहामजोआ बिखुनजोजों मावफायै दांफायो। हनै आंना उल्थासो जादों। र' बेखौ एसे होख्रावहैनां। ओइ बिहामजो बिहामजो ओइ बिहामजो बिहामजो फाग्लि बुरिना जाथारलायबाय सोरांग्रोमोनानो। बेखौ दिनै खोनाबाबो खोनायै बायदि थाखागोन आं। गैला गैला नांगौबा मोनमारा थैनोसोबा मोननाय नङा खोमा। नै बनाबो गंसेबो गैया दा। बिहामजो थानानैबो साहा कापसेखौनो फुदुंनानै होआ। एसे उल्था फुदुंनांगौ। मालायफोरनि बिहामजोआ जुदा आंना जुदामोन। लोंफैथोंसै दा बिखुनजो फुदुंनायखौ। आंहासो फुदुंबाय थानांगौ। मालायफोरनि बिहामजोआ बिखुनजोनो फुदुंना होयो। आंहासो उल्था फुदुंना होनांगौ। आयै साहा फुदुंखांबाय। फुदुंबाय आंबा दासो लोंखांदों। हनै गुदुङैनो दङ।